जे हाग्रामाया आंनि अनजालि बिसि जों देबोरगाव समस्तियाव दावहा नांग्रोथों, बेनि उनाव सरकारखौ दाथों। फाग्ला, बिदिजोंखि जायोलै। ओरैनो सर्बनास जाखाबाय इउपिपिएल दोलोआ, आरो सर्बनासनि सायाव सर्बनास बुद्धिखौ गोसोखाङो। दिनै आन्दायबाय नामा रन्जित बसुमतारी सार? दिनै आन्दायनानै बिराद नाना बाना नाना बाना माने सिन्था खालामथारबाय माथो नोंथांमोनालाय, नङा होमब्ला? दिनै बयबो मिथिखासिगौ दिनै इउपिपिएल दोलोआ रोदाजों दालायजोंल'सै होननानै, नङा होमब्ला? दा बिलाइफ्राथ' गैला, सिरि जोब्बाय। दिनै बिलाइया माखौ होनो रायजो राजाफोर, दालाया माखौ होनो लिडार आरो केदारफोर, आरो रोदाया माखौ होनो प्रमद बुन्दु सरखार सेसखा। दा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव जोनोम मोननाय इउपिपिएल हान्जा एबा इउपिपिएल दोलो, प्रमद बर' दैदेननाय, नङा होमबा? दा इउपिपिएल दोलोनि अबस्थाया दिनैनि दिनाव बिराद गाज्रि, बुंनानै लाब गैया। आरो रायजो राजाफ्रा मिथिखागौ, नङा होमब्ला, एसेब्लाबो? दा दिनैनि दिनाव इउपिपिएलनि अबस्थाया मा रोखोम? दैज्लां बोथोराव सारन्थाइजों गावजानाय फांसे बिफां गोथैफोर बायदि अबस्था आरो रायजो राजाफोर, नङा होमब्ला? दा फांसे बिफाङाव जुदि बै सारन्थाइया गावोब्ला बिलाइफ्रा प्रथमाव सिरिजोबो फार्स्ट टाइम, नङा होमबा? बिनि उनावसो दालाय आरो रोदाफ्रा मानि राननानै माने गोथै महर लायो। आरो थिग दिनैनि दिनावबो इउपिपिएलनि अबस्थाया बे रोखोम, रायजो राजाफोर, माने जोब्बाय आरो बिथांनि बे काहानिया। दिनै बैफोरबायदि बोथोर आरो बैफोरबायदि समखौ नुनानै दिनैहाय मा होनदों रन्जित बसुमतारी सारा बिराद गोदान गोदान प्लान पलिसि खालामदों आरो गाब्रायनानै माने जोबखासिगोन नालाय। आरो जाय दावहायाव माने बै नारि होननाय बुस्थुआ ओंखारबाय, माने बे दावहाया फाइनाल जाबाय आरो जोब्बाय, माने जेननायनि लामायाव फैबाय। आरो बेखौ बयबो मिथिगौ, जेब्लानाखि दावहारुआ मोनसे दावहायाव जेनो आरो थैजोबो, अब्लासो बै नारि बा आइजोफ्रा ओंखारो, नङा होमबा? लास्ट दावहा आरो फाइनाल दावहा। दा बेखौ फाइनाल दावहा होनगोन। आरो दा दिनैनि दिनाव जेनबाय बिथांमोनहा। इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा नुहुरबाय गाव गावनि जेननायफोरखौ। दा दिनै बिनिखायनो बिथांमोना बै नारि होननाय बुस्थुखौ दिनै दावहायाव ओंखारहोसिगोन रायजोफोर। दा बे बोसोरानो जाहैबाय बिथांमोननि जोबथा दावहा। दा दिनैनि दिनाव खारजोब्बाय जोंनि आइ आफा रायजो राजाफ्रा, इउपिपिएल सापर्टार रायजो राजा। बिथांमोना बिथांमोननि मावनाय, बिथांमोननि आखल, बिथांमोननि मावनायाव जाथिया मा जालांनो हागौ, बेफोर दिनै नुजोब्बाय। आरो बिनिखायनो दिनै गासिबो रायजो राजाफ्रा खारगासिनो आरो खारगासिनो खारदों। जाय फाराफारि खारदों, बे दोलाव थानाय मानि जोङो जोबस्रांनाय होननानै। आरो दा दिनै खारै खारै दिनै बै बिफांनि बिलाइ सिरिनाय बायदि, सारन्थाइ गावजानानै बिफांनि बिलाइया जेरखम सिरियो, दिनै इउपिपिएल दोलोनि माखासे बिलाइफ्राबो दिनै लान्थ' माने सिरि जोबलांबाय। आरो माने फाइनालाव माने आं दहायनो बुंखादों, दालायजों रोदाजोंल' थाहैगोन। आरो ओमफ्राय लास्ट परन्थ' सेवनानै सेस, माने बन बायदिसिना जालानाय, माने मा होनो बेखौ, काहानि जाहैगोन। आरो बे इउपिपिएला माने थाला आरो जेननायनि उनाव बे इउपिपिएल होननाय मुंखौ रावबो फाग्ला लाला। आरो दिनै बैबायदि जानाय लोगो लोगो जोब्बाय, नङा होमबा? दा बिनि काहानिया दिनैनो जोब्बाय आरो बेनो एन्डिं काहानि बिथांमोनना। दा रन्जित बसुमतारी बिथांनि डाइलग रायजोफोर, नङा होमब्ला, बिराद माने साननो गोनां। आरो माने मा होननांगोन, बे जुद्धखौ माने मासे गान्दाजों मासे बोरमाजों सौलायनाय, नङा होमबा रायजोफोर? फाग्ला, बे बेसेबांबा गिदिर गान्दाजों बे बोरमाया सौलायोबा मा जागोन रायजोफोर? जा रागा जोंनानै बोरमाया सौसै गान्दाखौ, माने गावनो लास्ट परन्थ' दाब्ले सेस, बिदिसो जाहैगोन ना रायजोफोर? दा बियो रन्जित बसुमतारीनि माने सल', माने गोसोनि माने सिमांखौ बिथाङा मोगथाङाव महर होनो नागिरदोंमोन। आरो लास्ट परन्थ' बिथाङा माने दाब्ले आरो बे रागा जोंनाय एफा गिदिर बुस्थुखौ सौजाबायो फाग्ला फाग्ला, नङा होमब्ला? बै मासे मैदेरजों मोसौजों जेनेबा सौलायलायनाय, थिग बिदिनो। आरो मा होनो, सासे खर' गाज्रिया माने बै ट्रेन लामायाव थांनानै माने बिराद गोसो जानानै ट्रेनखौ नाबथानानै गावनो फाफर बायदि दाब्ले जालांनायसै दिनै बिथांमोननि बुद्धिया, नङा होमब्ला? दिनै हाग्रामा महिलारि सार, नङा होमबा, दिनै बिथांजों जुजिनो हानाय खुनु बे बिटिसिआव गैया। दिनै हेमेन्त बिश्व शर्मामोन बायदियानो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारखौ थोर थोर गियो, नङा होमब्ला? दिनै स्टेटनिफ्राय लानानै सेन्ट्रेलसिम दिनै बिथांखौ गियो, नङा होमबा रायजो राजाफोर? दा दिनैनि दिनाव जोङो बिदिखौ मा होननांगोन रायजोफोर? माने गोदाव सोराव माने सिमांसो होननांगोन आरो रन्जित बसुमतारी बिथांनि सिमांखौ, नङा होमबा रायजोफोर? माने माब्लाबाबो जाफुङा आरो दिनैनि दिनाव हाग्रामा महिलारि सारखौ मिथिगौ, बेजों जुजिनो हानाय दिनै रावबो गैया आरो जुजिनो हानायबो नङा। आरो फाइनालि दा फैगोन समाव हाग्रामा महिलारियादि सरखार दागोन, दिनै बिथांमोना बेखौ नुहुरखाबाय रोखा रोखा। नंखायनो दिनै बिथांमोना माबा मोनसे सानदोंमोन खोमा, माने गावसिनि माने मा होनो बै नारिफोरखौ जुदि फिल्डआव ओंखारबा माने एसे माबा माबि मा होनो देरहानायनि लामायाव दंखोमा सानदोंमोन आरो खिन्थु खामानियाव गैया। आं होनखादों, दिनै हाग्रामा महिलारि सारा जाहैबाय मासे बेसेबांबा गिदिर मैदेर, नङा होमबा? बे मैदेरजों बोरै बोरमाया सौलायनांगौ जाखो, बेखौनो सिन्था खालामनांगोन। आरो दा मा सावरायबावनो लोगोफोर आरो रायजो राजाफोर, नङा होमबा? गोबां बाथ्रा सावरायबाय, अब्लाबो जोबनायाव फंनैसो सावरायदिनि आरो, नङा होमब्ला? रन्जित बसुमतारी बिथांखौ लानानै दिनै बिथाङा गावनि बिसिखौ हाग्रामा महिलारि सारजों दावहा नांनो माने इलेक्सनाव हगारसिगोन। माने बेनो फाइनाल आरो बिथांमोननि जुद्धआ। आं दहाय एगजामपोलखौ होखालांजोब्बाय, नङा होमबा रायजो राजाफोर? आरो आङो दिनै इउपिपिएलाव थानाय साफ्रोमबो दैदेनगिरि आरो इन्टेलेक्सुयेल बिथांमोनखौ बुंगोन आरो जुदि इउपिपिएलाव थानानै बिथांमोना गोदै गोदै सिमां नुदोंब्ला, नङा होमब्ला, बै सिमांफोरखौ दानिफ्रायनो माने ज्राब ज्रुब गारनानै माने बबेबा मोनसे हान्जाजों सिथाबनाया मोजां आरो आं बेखौ बुंखादों। आरो मा होनो बे सम थानाय समावनो एबा बे इलेक्सननि सिगांनो जुदि फैनो हायोबा फै, आरो इलेक्सननि उनाव जुदि फैनांगौब्ला एबा सरखार जाखांनायनि उनाव जुदि फैनांगौब्ला खुनु रायजो राजा एबा इउपिपिएल सापर्टारफ्रा खुनु जायगा गैया आरो चान्स गैया। बेखौ सिदा बाथ्रायै बुंखानाय जाबाय रायजो राजाफोर। नंखायनो सम थानायावनो सेस्था खालाम नोंथांमोनहा। बबेबा ट्रेक्टराव थाबाय थानानै जेबो उन्नथि गैया। बे दोलोआ जाहैबाय माने जोंनि बर' जाथिनि नस्थ' एबा बर' जाथिखौ नस्थ' खालामग्रा मोनसे एग्रिमेन्टखौसो बिथांमोना नैबे बिटिसिआव लानानै दं। रायजो राजाफोर, बेखौ हले सिन्था खालामनांगोन। दा आङो दिनैनि दिनाव रन्जित बसुमतारी सारखौ माखासे बाथ्रा बुंहरबावनो नागिरदों। दिनै बिथाङा गावनि बिसिखौ माने इलेक्सन दारायनायाव एबा हाग्रामा महिलारि सारजों सौलायनायाव माने बाहागो लानो थिनदों, नङाबा सौलाय, जेबो आपत्ति गैया, खिन्थु खनसे गांलाबखा, बेखौ हले बुजिनानै लाखा। आरो बेजों लोगोसे दिनैनि दिनाव इउपिपिएल सापर्टार आइ आफा रायजो राजा जोनोमनिफ्राय लानानै होननांगोन आरो बे उन्दै गथ'फोरखौ लानानै बिथांमोना भट होहोबाबो एबा जाय बिथांमोना भट गैया, माने भटआव लिस्ट गैया, बै बिथांमोना भट होजोबबाबो इउपिपिएल दोलोआ माने देरहानो हाया रायजो राजा, बेयो गेरेन्टि। दा फैगोन समाव बिथांमोना बिराद गाज्रि रोखोमै जेनगोन आरो बिथांमोना देरहानायखौ माब्लाबाबो सिमां दानुसै आरो सिदा बाथ्रा। दिनै आं मोनसे साइडआव भिडिअ होबोबाय थादोंमोन, नङा होमबा, दहाय जयनिंनि। दा दिनै रायजो राजाफ्रा सानफा एफा सानफा एफा रोजा रोजा दिनै इउपिपिएल दोलोखौ गारनानै बिपिएफ दोलोआव फैबाय। आरो दा बिदिब्ला सोर देरहागोन रायजोफोर? दा दिनै एसेयावनो दोनथ'बाय।